खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि थाखाय मोनसे रादाब लानानै फैदों। बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलियाव सासे बर' आइजोखौ जिनाहारि खालामनानै सिथारनायनि सन्देह। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय नाग्रिजुलि आउटपस्टनि बेन्दोंआव गोग्लैनाय 1 नं बाल्टिबार गामिनि प्रश्न स्वर्गियारिनि बिसि सुसिला स्वर्गियारिखौ थांनाय 10 अक्ट'बरनि बेलासियाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा मोसौ लायनो थांनाय समाव खास्रि बिस्रियै बुथारनानै गालाङो। ओजों ओजा नागिरगासेयावबो बेखालि हराव बेनि जेबो गोमोर मोनाखैमोनब्लाबो अखानायै फुङाव गोथै सहखौ मोननो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। गोथै सहखौ मोननाय समाव आइजोखौ गोदोनायाव दिरुंजों खानानै फांसे बिफाङाव गावनो गोदोनायाव दलें लानानै फुथेनानै लानाय बादि खानानै दोननाय थासारियाव मोननो हायो होननानै सुसिलानि नखरनि सुबुंफोरा फोरमायो। मख'नो गोनांदि सुसिला स्वर्गियारिखौ गिबियाव जिनाहारि खालामनानै उनाव बुथारनानै बिफाङाव खानानै दोनदों होननानै सन्देह खालामनाय जादों। बे सिथारनायनि हेंथायै सुसिलानि नखरनि सुबुंफोरा बुथारनाय सुबुंखौ नायसंनानै हमनो नाग्रिजुलि आउटपस्टआव केस होनाय जादों। केस होनायनि उनाव सुसिलाखौ बुथारनाय सन्देहआव 1 नं दनारगाव बाल्टिंफारानि हर्स हेम्ब्रमनि फिसाज्ला 50 बोसोर बैसोनि पान्डा हेम्ब्रमखौ पुलिसआ खाबाय।